थारैनो जोबोद गोजोनथाव। आथिखालाव बर' सुबुंफोरा नेशनेल लेभेलाव गाव गावनि रोंगौथिजों आवगायलांनो हागासिनो दं। दिनैबो फिन बर'नि फिसा उदांस्रि नार्जारिया नेशनेल लेभेलाव आसामनि जानानै जोलुर गेलेगोन। फैबाय थानाय समाव खुंजानो गोनां हिर' जुनियर वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव आसाम हानजानि जानानै बर'नि फिसा उदांस्रि नार्जारिया जोलुर गेलेनो सायख'जाबाय। थारैनो सानफा एफा बर' फिसाफोरखौ नेशनेल लेभेलाव गाव गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों आवगायलांनो हानायखौ नुनो मोनबाय थानाया जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथावना। सायख'जानाय बर'नि फिसा उदांस्रि नार्जारिया नलबारि रानज्रिंपारा गामिनि थागिबि। बिथाङा गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोलुर गेलेनायनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानानै आसामनि हानजायाव जायगा मोननो हाबाय आरो जानो गोनां हिर' जुनियर वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव गेलेनो सायख'जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां, दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।